खुलुमबाय रायजो राजाफोर आंनि मुङा मेनखा बसुमतारी जों धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय बुंदों। खुलुमबाय आंनि मुङा माइनाव स्वर्गियारी। खुलुमबाय आंनि मुङा भुमिका बसुमतारी। खुलुमबाय आंनि मुङा माला बर'। जोङो दा बे बिनानाव सानैनि थाखाय जि एसे हायो थाइसे थाइनै 100-200 बाबो एसे अनसुंथाइ हरनो नागिरदों। दा बयनिबो थाखाय राङा गोनांथि बा आंखाल जानानै फैयो। थेवबो बेनि गेजेरजों बिसोर सानै बिनानावा जि खैफोदाव दङ जोंनि जेखिनि गोनांथिफोरखौ जोङो दोनथ'नानै बिसोर जाहाथे आसामाव थाबैनो सफैनो हाफिनथों बेखौ जोङो लुबैयो। बायनांगौ मुवा बेसादफोरखौ दोनथ'नानै जोङो सासेयाव 200 राङै जोङो अनसुंथाइ हरनो नागिरदों। बेखौनो बुंनानै जों आदा प्रकाश नार्जारि चेनेलनिसिम रोजा रोजा साबायखर बावो। खुलुमबाय। गोजोन्थों। राङिजरा NLC चार्चनिफ्राय जोङो मोनसे महिला कमिटिनिफ्राय जे उन्दै गथ'फोर गुबुन जायगायावहाय दंहैयो बिसोरनि थाखाय जोङो बिसोरखौ लाबोनायनि राहा लामानि थाखाय जोङो अनसुंथाइ 2000 रांखौ जोङो हरनाय जाबाय। राङिजरा गामिनि जलस्रि खारजि आंनिफ्राय बे गथ'फोरखौ लायनो थाखाय आं अननानै 2000 थाखा रां होनाय जाबाय आरो जोंनि खंख्लाजरा मण्डलिनिफ्राय रुफाथि नार्जारि 100 थाखा केशरी नार्जारि 50 थाखा गथ'फोरखौ लायनो थाखाय हरनाय जाबाय। गोजोनथोंसै।